Hi guys, welcome to back my YouTube channel. आं नोंथांमोननो मोनसे ब्लग लाना फैबावलायबाय दिन्थिनो थाखाय। नोंथांमोना दसे सम नायलांदोलाय आंनि बे YouTube चेनेलखौ। आं नोंथांमोनखौ एडभान्स हेपि निउ इयार गोजोननाय बावहरनाय थाबाय आरो लोगोसे नै दा जाबाय थानाय हेपि मेरि क्रिसमास बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोजों हामलायनाय बावहरनाय थाबाय। आरो लोगोसे आं नोंथांमोननो आं दिनैहाय ब्लगा जाहैबाय दिन्थिनो आखायाव लानाया जाहैबाय जोंनि लोगोजों जों माने ज' जानानै भैरबकुन्द फारसे रावना होगासिनो दङ नोंथांमोन। आं नोंथांमोननो बेखौनो दसे दिन्थिनो आखायाव लालायबाय। दिनैना ब्लगा जाहैबाय ओरैनो दावबायनायल'सो। जों दसे सम भैरबकुन्दआव बेसेबांखिनि बेलासि सम आरोखि माने बेलासि समखाय नोंथांमोननो आङो गासिबो पिकनिक प्लेसखौ देखायजोबनो हानाय नंला। मानो होनोब्ला जों दा नै उदालगुरिनिफ्राय ओंखारलांगासिनोसो दङ। ओजोंहाय भैरबकुन्दआव सहैगासिमाव मोनासिगोन आरो ओंखायनो आङो माथ्र माबाखौल' देखायनो हासिगोन। गारि गुराफ्रा बेसेबांखिनि जादों बेखिनिखौल' देखायनो आं हासिगोन। नोंथांमोनहा अननानै नायलांबाय थादो। मोजां मोनोबा लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। सोरबाफोर गोदानफोर फैयोब्ला आं बेखौनो बुंनानै नोंथांमोननिफ्राय बिदाय लाथ'नाय जाबाय। गोजोन्थों। नै दा जोङो भैरबकुन्द मोनहैहां जाबा जोङो बे थांबाय थानाय समावनो नै बिसिबां गारि जेनेबा ओंखारबोफिनबाय आरोखि पिकनिकनिफ्राय ओंखारबोफिनबाय। नोंथांमोना नुगासिनो दंना नै गिदिर फिसा जेसेबांखिनि गारिफ्रा नुबाय गिदिर फिसा गासिबो ओंखारबोजोब्बाय आरो जों जेब्ला भैरबकुन्द पिकनिक प्लेस मोनहैथ'वाखै आरोखि मोनहैनायनि सिगांनो नैबेबायदि गारिफ्रा एकदम माने ओंखारबोजोब्बाय। गोबां जादोंमोन मैया सानडेखाय एसे बारा जादों आरो पिकनिकआ बिराद ओंखारबोजोब्बाय। नोंथांमोना नै नुगासिनो दं बेयो जाहैबाय माबानिफ्राय ओंखारबोनाय आरो भैरबकुन्द पिकनिक प्लेसनिफ्राय ओंखारबोनाय बेफोर गारिफ्रा नोंथांमोना नुगासिनो दं। गोबां गारि फैयो माने हाजार गारि सानडेमोन नालाय गोबांसिन जादों आरो पिकनिकआ। नोंथांमोना नुगासिनो दं बे जों मोनफैबायानो भैरबकुन्द पिकनिक प्लेसखौ जों मोनफैबाय। बे जायगायानो नोंथांमोना नायलांबाय थादो। बे जायगाया माने एसे डेक'रेसन बानायना होदों। नै गारिफ्रा ओंखारबोजोब्बाय। बे जायगायानोथार भैरबकुन्द प्लेसआ। जोङो हाबहैनो हानाय नंला बे सिंसिम माने गारिफ्रा जाम जाजोब्बाय आरो गारिफ्रा फिसानि फिसा गिदिरनि गिदिर गोबां गारि थांबाय आरोखि ओंखारबोबाय आरो माबानिफ्राय पिकनिक जानायनिफ्राय फिसा गिदिर गासिबो माने लामाफ्रा बाराद्राय गिदिरद्राय नङा नालाय हाबहैनाया एसे दिगदार जाबाय आरो
जोंबो सिंसिम हाबहैनो हाला जोंबो रिटार्न जाफिनबाय बिजों रिटार्न जाफिननानै नैबे भैरबकुन्दनि जेरावनोखि मा होनो भैरबकुन्दनि सिनाखि आरो बेनो जायखौ जोङो स्लुइस गेट होनो स्लुइस गेटखौ नोंथांमोननो आं देखायबाय आरो नैबेनो आरो स्लुइस गेटआ भैरबकुन्दनि स्लुइस गेटआ बेनो नोंथांमोनाथ' मिथिखासिगौ बे गाहायावनो बे स्लुइस गेटनि गाहायावनो गोबां मानसिफ्रा माबा पिकनिक जायो आरोखि जोङो नै अरुणाचलाव हाबहैगासिनो दं अरुणाचल गेट मोनबाय अरुणाचल गेटनिफ्राय बिथिं माबा माबि मोनो सोरबाफोर लोंग्राफोर दङब्ला लोङोबा लोंनायनि जगारफोरखौ मोनो आरोखि बे जायगायाव जोंथ' लोंला जाहैबाय ओरैनो नायहैनायल'सो जोंना नैबेनो जाहैबाय এটা মেজর মানে নাকি এটা মেজর হল বাপরে কালিময় নাহি ঠান্ডা লাগে नै आं दा भैरबकुन्दआव दंफैयो जाहैबाय भैरबकुन्दआव बेलासि जों ओरैनो बेरायनो फैलायबाय भैरबकुन्द दलंआव बिराद पिकनिक फैदों 1 जानुवारियानो फैयाखै जानुवारि फैसायावनो ओरैबायदि मानसि आरोखि नोंथांमोना नुगासिनो दं दा नैबे जाहैबाय भैरबकुन्दनि दलं बेयावनो हाजार मानसिफ्रा पिकनिक जाफैदों गंसे दै जगायनाय बिखान्थि गेदेर भैरबकुन्द চুনুমুনু
न'खौ मोखां जामखौ